चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार श्री प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय गोबां रोखोमनि जोंनि स्टुडेन्टसफोरनि थाखाय एलिमेन्टारिनिफ्राय लानानै हायार एजुकेशनसिम गोबां रोखोमनि इनिशिएटिभ इतिमধ্যে लानायखौ बयबो नुगासिनो दङ आरो दिनैहाय जोंहा गोदानैनो मोनसे निउ एजुकेशनेल इनिशिएटिभ होननाय मोनसे प्रग्राम आरो बेवहाय जोंहा मोनब्रै जों प्रग्रामखौ लादों गिबियावनो जाबाय जे जोंहा DMIT जायखौ जोङो डार्मेटोग्लाइफिक्स माल्टिपल इन्टेलिजेन्स टेस्ट होननानै जों बुंदों आरो नेक्स्टआ जाहैबाय जे जोंहा इन्स्टिट्यूशनल सिंगल स्किल प्रग्राम जेरावहाय जोङो जास्ट जगाखौ फकास खालामगोन आरो बिसेसकि जोंनि कलेज लेभेलनि थाखाय जों बेखौ खालामगोन नेक्स्टआ जाहैबाय जोंहा केरियार काउन्सिलिं एन्ड मटिभेशनेल प्रग्राम लोगोसे बे ओरिएन्टेशन टाइप प्रग्राम जागोन रिलेटेड टू DMIT टेस्ट आरो मोनसेया जाहैबाय जे जोंहा ग्रुप इन्सुरेन्स 5 लाखनि थाखाय जों स्टुडेन्टसफोरनो ग्रुप इन्सुरेन्स नैबे बोसोरनिफ्राय जों होनो थांदों आरो बिसेसकि बेयो जाहैबाय डिग्री आरो मास्टार डिग्रीफोरनि थाखाय जोंनि बडलेण्ड ट्रिब्युनेल काउन्सिलनि जेसेबां जोंहा इन्स्टिट्यूशन्सफोर दङ बिनि थाखाय जोङो बे मोनब्रै एक्टिभिटिसखौ दा साखाफारा जाबाय जोङो स्टार्टखौनो खालामनो नागिरदों दा बाथ्राया जाहैदों जे जोंहा DMIT होनब्ला मा बुङो एसे आगोलावनो सारा फोरमायलांदों असमियाव फोरमायलांदों दा आं एसे बेखौ बर'आव आं बुंनो सानदों जे DMITआ जाहैबाय जे मोनसे बियो साइन्टिफिक मोनसे एसेसमेन्ट आरो बे एसेसमेन्टखौहाय जोङो फिंगारप्रिन्टनि मोनसे पेटार्न दङ बे पेटार्ननि गेजेरजों जोंनि जेनाखि गथ'फ्रा जन्म जानाय लोगो लोगोनो बेहा मा इननेट एबिलिटिसफोर दं आरो बेहा माब्रै बिनि लार्निं स्टाइलाव गथ'आ थाङोब्ला बे साबसिनै केट्सआप खालामनो हागोन आरो बिनि जेनाखि पार्सनेलिटि जेनाखि ट्रेड दङ बे ट्रेडफोरखौ गासैबो डायग्नोज खालामनो हायो जाहाथे डायग्नोज खालामखांनायनि उनावहाय जाहाथे माने बे गथ'फोरखौहाय जोङो मोनसे ट्रेकआव जों जाहाथे लांनो हायो जाहाथे बियो गावनि ड्रिम्सफोरखौ जाहाथे सेटिसफाइ खालामनो हायो दा बेवहाय मोनसे खोथा दङ जे गथ'फोरनि जेनाखि केलिबार जों एक्चुअलि गथ'फोरनि केलिबारखौ जों मोनथियै थाखायनो दिनैहाय गथ'फोरखौ जोङो रं मोनसे ट्रेकआव जों फाथायहरो आरो गथ'फ्रा हाहैया जाहैयो जेरै जों मोनसे खोथाखौ बुंनो हायो जे जोंनि पेरेन्टसफ्रा गावनि गथ'फोरखौ डक्टर आरो इन्जिनियारिं फार्स्ट बे गथ'फोरनि माने पेरेन्टसफोरनि मोनसे आसा जे आं डक्टर जानो हायाखिसै इन्जिनियार जानो हायाखिसै बे मोनसे आसा जे बे डक्टर आरो इन्जिनियाराव थांथारगोन खिन्थु दिनै बे गथ'आ बिनि केलिबार दंना गैया बिनि केलिबार गैयाब्लाबो जोङो बेखौ जबरदस्ति खालामनानैहाय जों बे ट्रेकआव हरनो नागिरो खिन्थु जोबथारनायावहाय बे फेलार जायो दा बिनि थाखायनो बे जेनाखि केलिबार गथ'फोरनि बिनि जेनाखि स्ट्रेंथ एन्ड उइकनेस बे स्ट्रेंथ एन्ड उइकनेसखौ नायनो गथ'फोरनि माल्टिपल जेनाखि इन्टारेस्ट बेहा मायाव इन्टारेस्ट दङ बे मोननैखौ बे माल्टिपल इन्टेलिजेन्स आरो इन्टारेस्टफोरखौ जुदि जोङो मोनथियो गथ'फोरनिखौ अब्ला जोङो बे मथेनो गथ'फोरनो जों सोलोंथाइखौ होनो हायो आरो जों बे ट्रेकैनो जोङो थांनो हायो दा बेवहाय बाथ्राया जाहैबाय जे जोङो एसे माने सोलोंथाइ बिफान हिसाबै जोङो गथ'फोरखौ मिथिनांगौ जे जोङो बिसोरनि केरियार स्ट्रेटेजिखौ जों बारैहाय लांगोन गतिके जों गथ'फोरखौ जुदि जों मिथियो जे गथ'आ जुदि स्पर्ट्सआव जुदि मोजांब्ला बेखौ जोङो बे ट्रेकआव जों बांसिन फकास होगोन गथ'आ जुदि बबेबा मिउजिक एन्ड फाइन आर्ट्सफ्राव जुदि मोजांबा जों बे गथ'खौ बे लेभेलाव जों लांगोन गतिके बे जिनिसखौ जों स्ट्रेटेजि खालामनो हायो बेसिं अन दि माने DMIT टेस्ट गतिके आरो बेवहाय मोनसे दङ जे बे ओरैबादिल' नङा जे माने मा होनो बेखौ बैसोगोराफोरनि थाखायल' नङा बे अल माने मा होनो अल एजेस माने ग्रुप्सनि थाखाय बे गासिबो माने प्रযোज्य बेनिफिट जागोन आरो पेरेन्टसफ्राबो मिथिगोन टिचार्सफ्राबो मिथिगोन जे गथ'फोरनि पार्सनेलिटि इननेट पटेन्सियलिया मा बेलेग आरो बे मथेनो बिसोरबो बेखौ होनो थाखाय सेस्था खालामगोन दा ओंखायनो जोंनि बे DMIT टेस्टखौ हयथ' बे सिस्टेमखौ जोङो आसामाव हयथ' आं खालामाखै माने गभर्नमेन्ट साइडनिफ्राय दासिमबो इनिशिएटिभ हयथ' खालामाखै खिन्थु जोंनि दिनै BTC गभर्नमेन्टआ माने आन्डार द लिडारशिप अफ दि आवार अनारेबल चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार श्री प्रमद बर' सारनि लिडारशिपआव दिनै बेखौ खालामनो थांगासिनो दं आरो बेवहाय जोङो एलिमेन्टारिनिफ्राय क्लास 1निफ्राय लानानै जोङो क्लास 12सिम बे गथ'फोरखौ जोङो गासिबो जेसेबां जोंहा गथ'फोर दङ से more than 1 लाख गथ'फोर दङ बिसोरखौ जोङो गासिबो माने टेस्टखौ जों खालामगोन आरो बे नङा जे जोङो खालि माने प्रभिन्सियेल स्कुलखौल' खालामगोन बे नङा जोङो प्राइभेट स्कुलखौबो बेवहाय जों कभार खालामनाय जागोन बे मोनसे थांबाय आरो क्लास 1निफ्राय जों 12सिम दा खालामग्रोनाय जागोन हयथ' प्रयोजन जायोबा
ক্লাছ 5 Class 5 to ৰাইট ক্লাছ 5 পৰা 12 লৈকে আমি কৰিম এলিমেণ্টাৰী যিহেতুকে 5 টো আমাৰ অল প্ৰাইভেট ভেঞ্চাৰ হয় around more than 1 lakh student ষ্ট্ৰেটেজিটো আমি অকণমান হয় কৰা হৈছে অলৰেডি তো সেই বস্তুটো আমি কৰিম আৰু লগতে এতিয়া যিহেতুকে আমাৰ ডিএমআই बयनिबो थाखाय जिहेतुके बे गोदान खौनो होननांगोन आरो जोंनि टिचार्सफ्राबो हयथ' मोनथिया जोंबो एक्चुअलि दाबो एकास्टम नङा बेजों दा बिनि थाखायनो जोंहा मोनसे ओरिएन्टेसन प्रग्राम जोङो टिचार्सफोरनो होनाय जागोन हेड अफ द इन्स्टिटिउसनफोरनो होनाय जागोन आरो जाय माने फरायसालिफ्राव थांनानै जाय टेस्ट खालामहैगोन नङा होमबा थ' बिसोरनोबो हयथ' ओरिएन्टेसन होगोन आरो केरियार काउन्सिलिंबो होगोन जाहाथे गथ'फ्रा एसे मटिभेटेड जायो नङा होमब्ला बे लेभेलजों जों गथ'फोरखौ जों लांनो नागिरदों तो बेखिनियानो डिएमआइटिया आरो लोगोसे प्रग्राम होनदों दा बेवहाय जोङो जास्ट जोंनि डिग्री कलेजखौल' जों बेहाय लानो नागिरदों फकास खालामनो नागिरदों मानोना जोंनि जगा प्रग्रामा प्रत्येक फरायसालियाव जोंहा दंखायो एलिमेन्टारिनिफ्राय हायार सेकेन्डारि लेभेलसिम जोंहा जगाया जाबाय थाखायो आरो बिसेसकै मर्निं एसेम्ब्लियाव जों नुबाय थायो जे बेवहाय माखासे आसनफोर माखासे जगाफोर बिसोरो एक्टिभिटिसफोरखौ जों खालामनाय नुबाय थायो जुदियोबाबो इन लार्ज स्केल हयथ' सोरबा बबेबा मोनसे स्कुला हयथ' मोनसे मोननै जाया जानो हागौ खिन्थु मेक्सिमाम स्कुला जोंहा खालामखायो खिन्थु जों कलेजफ्राव जों बेखौ नुनाय जाया ओंखायनो जाहाथे कन्टिनिउटि स्कुलनिफ्राय फैनाय जा गथ'फोर जाहाथे कन्टिनिउटिया जाहाथे थायो कलेज लेभेलावबो जाहाथे बिसोर खालामहैनो हायो ओंखायनो बेखौ फकास खालामनाय जागोन जोंनि एजुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय गतिके बे मोनसे जाहैबाय आरो मोनसेया जाहैबाय जे जोंहा ग्रुप इन्सुरेन्स जेनाखि जोङो पलिसि दा खालामनो नागिरदों गथ'फोरनि थाखाय बेयो प्रत्येक बोसोराव बे रिनिउ जाबाय थागोन आरो बेखौ जोङो डिग्री आरो मास्टार डिग्रीफोरनि बिसोरनि थाखाय होगोन आरो बे एमाउन्टआ जाहैबाय 5 लाख जाहैगोन गथ'फ्रा जुदि हयथ' मेडिकेल पारपासाव जुदि माबा मोनसे प्रब्लेम जायोबा बेबो इनसियर्ड जागोन आरो बायसान्स एक्सिडेन्ट स्टुडेन्टफ्राबो आरो माबाफोर जुदि एक्सिडेन्ट बा इनकेस जुदि डेथफोर जायोबाबो बेखौबो कभार खालामनाय जागोन गतिके जाहाथे गथ'फ्रा जाहाथे खुनु प्रब्लेम जाया फरायनायफ्राव खारन बेमार आजारा जाबाय थायो गतिके जुदि दिनै जोंनि गथ'फ्रा 5 लाखसिम जुदि इनसियर्ड जायोबा थ' बेखौ जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ नागिरो थ' बेखिनिखौनो अल भाई कारण जोंनाथ' कलेजाथ' एक्चुअलि प्राइभेटआ बारा गैखाया मोनसे मोननै दङब्लाबो जों बेखौबो लानाय जागोन साफ्रोमबो स्टुडेन्टफोरनि थाखाय जागोन डिग्री कलेज आरो माने इउनिभार्सिटि जों गासैखौबो लानाय जागोन गतिके बेखिनियानोमोन जुदि नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दंबा सोंनो कालसारि बेखौ खालामनो थाखाय जोङो ट्राइ खालामगोन आरो बेखौ जों इनसियर खालामगोन कलेजावहाय আমাৰ কাউন্সিল মানে কেৰিয়াৰ কাউন্সিলিঙৰ কাৰণে তেওঁলোকক প্ৰগ্ৰাম কৰা হয় আৰু মটিভেশ্যনৰ কাৰণে কৰা হয় আৰু ছেটাৰডেত তেওঁলোকে বহুত স্কুলে এতিয়া যোগা এক্টিভিটিছ তেওঁলোকে কৰি আছে গতিকে যিহেতুকে আমাৰ স্কুলত কৰি আছে এইবাৰ আমি ফ'কাছটো আমি ডিগ্ৰী কলেজত আমি লৈ যাম সেইটো আমি আৰম্ভ কৰিমেই এতিয়া ওৰিয়েণ্টেশ্যন আমি আৰম্ভ কৰিম 28 তাৰিখৰ পৰা ওৰিয়েণ্টেশ্যন আমি আৰম্ভ কৰিম কাৰণ আমি প্ৰত্যেক ডিষ্ট্ৰিক্টত এজন নোডেল অফিচাৰ আমি ৰাখিছোঁ তেওঁলোকৰ থ্ৰুৱেদি আমি আমাৰ যিমান প্ৰগ্ৰাম আছে সেইটো আমি কেৰি আউট কৰিম আৰু বিশেষকৈ আমি নোডেল অফিচাৰক আমি IAS বা DO আমি ৰাখিছোঁ গতিকে আমি IAS আৰু DO বিলাকতো এটা ওৰিয়েণ্টেশ্যন আমি দিম মানে অনতিপলমে আমি এইটো ওৰিয়েণ্টেশ্যনটো আমি দিম সেই বস্তুত একচুৱেলি মই এতিয়ালৈকে সেইটো ক'ব নোৱাৰিম কিন্তু সেইটো আমি প্ৰথম পৰ্যায়ৰ কাৰণে যিটোকে আমি কৰিছোঁ গতিকে সেইটো আমি চাই ল'ম যে কেনেকুৱা হয় অসমত কিন্তু এতিয়ালৈকে হোৱা নাই কিন্তু আচ্ছা নাই হয়তো এজ এ হোল মানে গভৰ্ণমেণ্টে সেইটো গভৰ্ণমেণ্টে কৰা নাই সেই কথাটোহে মই কৈছোঁ কাৰণ আমি জানো যে কিছুমান প্ৰাইভেট স্কুলত কিছুমানে কৰি আছে এইটো মই জানো কিন্তু বাকী এছে চৰকাৰী হিচাপত সেইটো এতিয়ালৈকে এই বস্তুটো কৰা এইটো আমাৰ ক্লাছ 5ৰ পৰা ক্লাছ 12 লৈকে এইটো আছে প্ৰাইভেট ষ্টুডেণ্ট সেইটো চৰকাৰী হিচাপত হয় চৰকাৰী ফালৰ পৰা কৰা নাই কিন্তু কোনোবা স্কুলে যদি কৰিছে নিজাববীয়াকৈ এইটো আমি ক'ব নোৱাৰিম